हेलो लोगोफोर गिबियावनो बयखौबो स्कुल आर्ट्स टिउसन सेन्टार टिउसनावहाय फरायग्रा लानाय जाबाय जों दा बे भिडिअ सावरायगोन आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि मेथ्सनि सायाव सावरायगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो बेजों लोगोसे जायफोरा चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै बा चेनेलाव गोदान बिथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन जे बेवहाय जोङो मेथ्सनि सायावहाय माखासे गोनांथार कुइसनफोरनि सायावहाय सावरायगोन आरो जों बेवहाय सर्ट ट्रिक बाहायगोन जोङो बांसिनावनोहाय स' बेखायनो नोंथांमोनाहाय भिडिअखौ जोबजासिम नायनानै जाहाथे नोंथांमोनाहाय थाबैनो बानायनो हायो जे खम समावनो माने सोंनायखौहाय मावफुंनो हायो बेवहाय दङ फार्स्टआवहाय मोनसे थोंगोर बेंखनारि जं हासुंनि जौथाय आरो खावनि रुजुथाया 3/2 आरो बेनि रोजागासेया 1078 सेन्टिमिटार स्कुवेर अब्ला बेनि जौथाया the ratio of height and diameter of a right circular cone is 3:2 and its volume is 1078 centimeter square then its height is माने जोङो मा खालामनांगौ जे मोनसे मा होनदों जिहेतु बेवहाय खन होननानै बुंदों बेना मोनसे खन बा जं हासुं जिहेतु बेवहाय मा होनदों जं हासुं होनदों बेवहाय ना जिहेतु दे जं हासुं बेयो ना ओमफ्राय साप'ज बे जं हासुं दानिया एवहाय जिहेतु होनाय दङ मा होनदों बिसोरनि जिनाखि खाव होननानै बुंबा माखौ मोनथिगोन जोङो बेयो गासै ना बेखौ जोङो खाव होननानै बुंगोन बे बेसेबां होनना बुंदों 2 रुजुथायाहाय मा दङ बेनिफ्राय जौथायनि बे जाबाय 8 जौथायखौ जों 18 दिन्थिगोन आरो बेखौहाय माजों दिन्थिगोन जोङो सखावखौहाय आरो खावखौ जोङो डिजों दिन्थिगोन ना बेवहाय 3 आरो 2 रुजुथायाव दङ होमबा जोङो साप'ज बेवहाय हमना लाबाय जे जोङो जौथाया 3x आरो जोङो सखावखौ हमबाय 2x सरि खावखौ सखाव नङा खाव बियो ना नैबे खावखौहाय मा होनो डायमिटार बेखौहाय जोङो खावखौ 2x लाबाय जे खावखौ 2x लानाय लोगो लोगो खावा मा जायो r प्लास r माने सखावनि मोननै ना होमबा r प्लास r माने मा बेवहाय x प्लास x जागोन बियो होमबा r आहाय बियो x बियो x जिहेतु बेवहाय मा जाबाय r आहाय x इबो x ना सखावाहाय x जाबाय होमबा जिहेतु नै बियोहाय मा जाबाय h आहाय 3x नै बियो 3x जाबाय दाना मा खालामनांगौ जोङो जौथायखौ दिहुननांगौ जिहेतु जोङो बेवहाय माया होनाय दं जोंनोहाय होनाय दङ जोंनो रोजागासे होनाय दं रोजागासे दिहुननाय फर्मुलाया जाहैबाय 3 r स्क्वायर h जिहेतु 3 r स्क्वायर h आरो बिनि माना बेसेबां होनाय दङ 1078 दाना जोङो मानखौ फज'दो बेवहाय 1/3 फाइनि मानखौ जोङो 22/7 लादो बेनिफ्राय r जिहेतु r नि मानखौ बेसेबांखौ जोङो x ओमफ्राय x नालाय स्क्वायर इनटु h नि माना मा 3x होमबा बेसेबां जागोन बेवहाय 1070 दानिया जों बेवहाय 3 जों 3 केन्सेल खालामबाय जोंना 3 जों 3 केन्सेल खालामदो दानिया 22 जों 1004 जेनाखि 78 1078 खौ दानोबा बेसेबां मोनगोन जोङो 49 मोनगोन दानिया बेखौ बेसेबां मोनबाय जोङो 49 मोनबाय जों ना बेखौहाय जोङो 49 मोनबाय आं बेखौ खोमोनोसै दायो बेवहाय 49 मोनबाय होमबा मा जागोन बेवहाय x स्क्वायर आरो x थाबाय x स्क्वायर x सानजाबा मा जागोन x क्यूब दाना 7 जों 49 खौ सानजाबोदो 7 जों 49 खौ सानजाबा 7 इनटु दाना जों 49 खौ मा लिरनो हायो 7 इनटु 7 जे मानि थाखाय 7 इनटु 7 खालामदों जे जोङो किउब रुट दिहुननांगौ किउब रुट दिहुननांगौ जोङो जेरैहाय बर्ग रुटआवहाय बर्ग रुट दिहुननांगौ मोननै लानांगौ जरा जोंना बेवहाय थिग बेबायदिनो किउब रुट दिहुननांगौ मा लानांगोन मोनथाम लानांगोन जोङो मोनथामजों बा मोनथाम जायोबा मा जागोन जे जिहेतु बेवहाय किउब रुट दिहुननांगौमोन जोङो ना होमबा मा जागोन x नि मानाहाय 3 जागोन माने बेवहाय 7 7 मोनथाम सानजाबा 343 आरो 342 बर्ग रुटआ मा जागोन 7 एबा जोङो 7 7 जिहेतु मोनथाम बियो ना अब्ला किउब रुट बाथाय मा जायो मोनथामबाथाय मा जागोन बायजोआवहाय मोनसे जाफैगोन बेबायदि ना होमबा x नि भेलुखौ बेसेबां मोनबाय जोङो 3 मोनबाय जिहेतु दाना बेवहाय मा मोनबाय जोङो x नि भेलुखौ 3 दाना जोङो मा हमदोंमोन जोङो जौथायखौ दिहुननांगौ जौथाया मामोन 3 आहाय 3x होमबा मा जागोन 3 इनटु 7 इक्वल टु मा जागोन 21 होमबा मा जागोन अपसन नाम्बार d आहाय 21 आहाय कारेक्ट एन्सार आहाय जागोन बेवहाय ना दानिया नेक्स्ट कुइसनाव दङ मोनसे हासुं आरो मोनसे जं हासुङा बिसोरनि हासायाव समान सखाव आरो समान जौथाय दं जुदि बिसोरनि खेंख्रा बिखुं दब्लायथिनि रुजुथाया 8 रुजुथाय बा बिसोरनि सखाव आरो जौथायनि रुजुथाय जे जों मा खालामनांगौ बेवहाय रुजुथाय दिहुननांगौ मानि सखाव आरो जौथाय रेडियास आरो हाइट बिसोर मोननैनि मा खालामनांगौ जोङो बेवहाय रुजुथाय दिहुननांगौ बेवहाय होनाय दङ मोनसेया जं हासुं आरो मोनसेया जं हासुं हासुं आरो जं हासुं हासुं होननानै बुङोब्ला जों मा मिथियो जे बेवहाय ना जिहेतु जोङो सिलिन्डार हासुं सिलिन्डार बेवहाय ना बे जाहैबाय मोनसे हासुं आरो नैबेबा मोनसे खन बिसोरनि जिनाखि सखाव आरो जौथाय बियो मा होनदों
समान होननानै बुंदों बेवहाय जे मा होनदों मोनसे हासुं आरो मोनसे जं हासुङा बिसोरनि हासेयाव समान सखाव आराबो मा होनदों बिसोर मोननैनिबो आरा बेसेबां समान बिनि आर मा जागोन समान आरो बिसोरनि जौथायाबो मा होनदों समान एचआ बेवहाय एच आरो नैबे एच बे समान दानिया बेवहाय मा दंबावो जे मानि रोजागासे होनाय दं बेवहाय सरि मानि मान होनाय दं बेवहाय रुजुथायावहाय खेंख्रा बिखुं दब्लायथि बेवहाय खेंख्रा बिखुं दब्लायथिनि रुजुथाय होनाय दं दाना नैबेनि जेनाखि हासुंनि खेंख्रा बिखुं दब्लायथि दिहुननायनि फर्मुला बे खेंख्रा बिखुं दब्लायथि दिहुननायनि फर्मुला जाबाय 2 पाइ आर एच आरो बेना जाहैबाय पाइ आर एल दाना बिसोरनि रुजुथाय ना बिसोरनि रुजुथायखौ जोङो दाना नायदो जे बेवहाय नाय जिहेथु एल नि माना होनाय गैया बेवहाय एल नि मान होनाय गैया नैबेखौ जोङो एल होनगोन जोङो सेवला जौथाय होनना बुंगोन जों बेखौहाय होमबा एल नि मानखौ जों माबोरै दिहुननो हायो जिहेथु इयावहाय नाय मोनसे बेखौ लायोब्ला जों ना बेखौ बेवहाय जेब्ला जों बेखौ लागोन नाय ओरैजाय बे मोनसे मा जाना दं मोनसे राइट एंगल ट्रायंगल ना माने खनाथि आखान्थिथाम जाना दं बेवहाय नैबे आर सखावनिफ्राय नैबे एइच बा जों नैबे लाव आखान्थिखौ दिहुननांगौ बा लाव आखान्थिखौ दिहुननाय फर्मुलाया मा जायो जे मोननै आखान्थिनि बर्गखौहाय दाजाबनानै मोननायजों समान जागोन होमबा नैबे एल जिहेतु एल नि माना मा जागोन होनबा मोननै आखान्थिफोरा मा आर स्क्वायर आरो एइच स्क्वायर ना एबा एइच स्क्वायर प्लास आर स्क्वायर जागोन बेयो होमबा बे जागोन बेयो ना होमबा ज' दाना जोङो बेखौहाय मावफुंदिनि बेखौहाय आङो खोमोरनोसै बेवहाय मा मोनगोन जे रुजुथाय होनना बुङो बेवहाय ना रुजुथाय होनाय दङ खेंख्रा बिखुं दब्लायथिनि होमबा खेंख्रा बिखुं दब्लायथिया मा जागोन बेवहाय 2 पाइ आर एइच मानि बियो 2 पाइ आर एइच आहाय बे जाहैबाय हासुंनि आरो जं हासुंनिया जाबाय पाइ आर एल ना पाइ आर एल एल नि जायगायाव मा होनो हायो जोङो एल नि जायगायावहाय जोङो थोंजोङै मा होखादो पाइ आर एल नि जायगायावहाय इयावहाय आर स्क्वायर प्लास एइच स्क्वायर होदो आर स्क्वायर प्लास एइच स्क्वायर ओमफ्राय मा मोनो नों बिसोरनि रुजुथाया 8 रुजुथाय 5 दानिया पाइ आरजों पाइ आर दानबाय जोंना पाइ आरजों पाइ आर दानबाय दानिया मा खालामदो बेवहाय 2 जों एखौ रानहरदो मा मोनगोन जोङो 4 दाना जोङो नैबे बर्गदाखौ जोङो मा खालामदो बोखारनो नांगौ होमबा मा खालामदो जोङो फारफ्रोमथिंबो स्क्वायर खालामदो स्क्वायर खालामबा मा जागोन एइच आहाय स्क्वायर जागोन बेवहाय मा जागोन गाहायाव आर स्क्वायर प्लास एइच स्क्वायर थासिगोन बेनिफ्राय ओरै मा जाबाय 4 खौ स्क्वायर खालामबा 16 5 खौ स्क्वायर खालामबा 25 दानिया बेवहाय आर स्क्वायर जिहेतु इयावहाय मा दङ थोंजोङै बेखौहाय जोङो दानखाव सानजाबालासिनो जोङो थोंजोङै बानायदो जिहेतु दानखाव सानजाबा जोंहा टाइमा गोबाव थांगोन बेवहाय नायदो जे एइच ना एइचआ स्क्वायर बेवहाय 16 स्क्वायर दं होमबा एइच स्क्वायर जों सापज बे एइच स्क्वायरनि मानाहाय 16 जाबाय होमबा एइचनि भेलुआ मा जागोन जे 16 नि बर्गदेया मा जागोन बेवहाय 16 नि बर्गदेया 4 होमबा एइचनि मानाहाय जिहेतु 4 जाबाय ना एइचनि माना जिहेतु 4 जाबाय होमबा बेवहाय मा जाबाय बेयो 16 जेनेबा आरो एइच स्क्वायरनि माना बेसेबां जाना दं 16 जाना दं एइच स्क्वायरनि माना 16 दाना 16 जों जोङो बेवहाय नाय मा जाना दङ आरो बे मोनसेखौ लाइनखौ खोमोना लानोसै नैयावहाय दाना नाय जिहेतु जोङो एइच स्क्वायरखौ 16 एबा एइचनि मानखौ जों 4 मोनबाय दाना गाहायाव मा दङ आर स्क्वायर प्लास एइच स्क्वायर इजिकुल मा जाना दङ 25 जाना दं ना 25 जाना दं होमबा बेवहाय नाय जिहेतु जोङो एइचनि मानखौ जोङो 4 मोनबाय जों ना बा जोङो एइच स्क्वायरनि मानखौ 16 मोनबाय होमबा 16 जों मा दाजाबब्ला जों 25 मोनगोन दाना 9 होमबा जोङो बेवहाय मा मोनबाय इखौ जोङो मा मोननानै दङ 16 जों मा दाजाबनांगोन जोङो 9 दाजाबनांगोन जोङो ना 9 होमबानो बेसेबां मोनगोन जोङो 25 होमबा बेवहाय जों मोनबाय एइचनि माना बेसेबां मोनखो जोङो एइचनि मानखौ बेसेबां मोनबाय जोङो 4 आरो बेवहाय दाना आर स्क्वायरनि मानखौ बेसेबां मोनखो जोङो 9 आर स्क्वायरखौ जिहेतु 9 मोनबाय होमबा 9 नि बर्गदेया मा जागोन 3 होमबा आरआहाय बेसेबां जाखो 3 आरो एइचआ बेसेबां जाबाय 4 होमबा बेवहाय मानिखौ सोंदोङो सखाव आरो जौथाय होमबा आर रुजुथाय मा जागोन बेवहाय एइच होमबा आरआ बेसेबां 3 एइचआ बेसेबां जागोन 4 होमबा 3 रुजुथाय 4 होमबा मा जागोन अपसन नाम्बार बि आहाय कारेक्ट एन्साराहाय जागोन बियो नेक्स्टआव दं नैखौ बर'नि टाइप खालामबावलांबाय if the mean of 5 observation x plus 2 x plus 4 x plus 6 and x plus 5 is 11 then what is the mean of the first 3 observation जे मा होनदों बेवहाय जे मोनबा नायबिजिरनाय ना मोनबा नायबिजिरसंनायावहाय मा होनदोङो बेवहाय मोनबा नायबिजिरसंनाय x plus 2 x plus 4 x plus 6 आरो x plus 7 नि जिनाखि गेजेरथि मिन एबा एभारेज होनना लानो हायो जोङो गरबो होनना सानना लानो हायो बा गेजेरथि बेखौ बेसेबां मोनदों होनदोङो 11 देन व्हाट इज द मिन अफ द फार्स्ट 3 अबजारभेशन माने गिबि मोनथाम नैबे गिबि मोनथाम अनजिमानिफोरनि गरखौहाय बा मिन एबा गेजेरथिया बेसेबां बेखौ दिहुननांगौ
जोङो बेवहाय गासिखौबो दाजाबजोबलाया जोङो सिगांनि बायदि सिगां भिडिअफोरावहाय जोङो बानायदोंमोन नर्माल जोंहाय जोङो नर्माल मा होनो जेनाखि फर्मुला जोंहाय बानायदोंमोन दायो जों बेवहाय सर्ट ट्रिक बाहायगोन जिहेतु बेवहाय नोङो जेनाखि बेयो मिन मानि मा मिन मानि गर बेवहाय जिहेतु मोनबेसे अनजिमाफोर दङ बेवहाय x दङ बेनिफ्राय x प्लास 2 आरो मोनसेया जाबाय x प्लास 4 आरो मा दङ x प्लास 6 आरो मोनसेया दङ x प्लास 8 गासै मोनबेसे दं मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा जिहेतु मोनबा दं बेवहाय ना होमबा बेवहाय मा जागोन नाय जे गर होननानै बुंदों बे गर सानना ला बेखौहाय जे मिन मानि गेजेरथि आरो बेयो ना होमबा बे गेजेरथिया माया जायो जे बेवहाय गासै मोनबानि ना मोनबानि गेजेरावहाय नाय ओरैबो मोननै फारनैनिबो गेजेराव जाय दङ बेनो मा जागोन गेजेर मा होनो गर एबा गेजेरथि जागोन जेरै सापस हमबाय जोङो बेयावहाय ना एग्जाम्पल जों 2 प्लास 3 प्लास 4 प्लास 5 प्लास 6 ना जेब्ला जों बिसोरखौ दाजाबनानै जेब्ला गर दिहुननांगौ अब्ला मा खालामगोन जोङो बेखौहाय दाजाबजोबगोन जोङो ना 6 4 मा जाबाय 10 आरो 2 5 5 10 20खौ जोङो जेब्ला गर दिहुननांगौ दाजाबनानै मा खालामगोन जे गासै मोनबेसे अनजिमा दं बेजों राननांगोन जोंना 1 2 3 4 5 5 मा जागोन बिनि गराहाय 4 दाना बिनि गरा 4 जाबाय दाना जोङो बेखौहाय बेबायदि बानायालासिनो जोङो मा खालामनो हायो जिहेतु जोङो दाजाबनानै दिहुननानै जोङो गरखौहाय मा मोनबाय जोङो 4 मोनबाय दाना जोङो माखौ लानो हायो जे फारनैनिबो ओरैनिबो जाय गेजेराव दङ बेनो मा जागोन गेजेरा मा होनो गर एबा गेजेरथियाहाय जागोन मा नाय ओरैजाय मोननै ना बिसोर मोननैनि गेजेराव मा दङ 4 होमबा 4आनो मा जागोन बिसोरनि गर एबा गेजेरथि जागोन बियोहाय बा मिन जागोन बा एभारेज जागोन बियो हा होमबा जों मिथिबाय जे फारनैथिंबो जाय मोननै मा होनो फारनैथिंजायनिबो गेजेरावहाय जाय दंना बेनो मा जागोन बिसोरनि गराहाय जागोन होमबा इयावहायबो नायदो जिहेतु मोनबा दङ मोनबानि गेजेराव मा जागोन बेवहाय ओरै मोननै ना होमबा गेजेराव मा दङ x प्लास 4 होमबा x प्लास 4आ मा जागोन बिसोर मोनबा अनजिमानि बा नायबिजिरसंनायनि गर जागोन बियो बा गेजेरथि होमबा इयावहाय गासै गेजेरथिया बेसेबां 11 होमबा बिनि समान मा जागोन 11 मोनगोन जोङो x प्लास 4 नि समान मा मोनगोन जोङो 11 होमबा x नि भेलुखौ बेसेबां मोनगोन जोङो बेवहाय 11 निफ्राय जिहेतु 4 माइनास खालामबा बेसेबां मोनगोन जोङो 7 मोनगोन जों होमबा x नि भेलुखौ जों मा मोनबाय 7 दाना गिबि मोनथामा मा दङ बे मोनसे आरो बे मोनसे होमबा जिहेतु इयावथ' जोङो नैबे मोनसेखौथ' जों मा मोनखाबाय 11 मोनखाबाय जोङो ना सरि 11 मोनखाबाय दानिया आरो जों नैबे x नि मानखौ बेसेबां मोनबाय 7 ना होमबा जों बिसोर मोनथामनि मा खालामनांगौ दाजाबगासैनि गर दिहुननांगौ दानिया बेयावहाय मा जागोन जिहेतु 7 आरो बेवहाय 7 प्लास 2 जागोन माने x प्लास 2 दं नालाय इयाव मा जागोन बियो 9 आरो मोनसेया मा जागोन बियो 11 जाना दंखायो दाना बिसोर मोनथामनि गर दिहुनबावनांगौ जिहेतु बेवहाय जों गर दिहुनबा मा खालामो जों दाजाबजोबनानै आरो बेखौहाय जों थामजों रानबावगौमोन नाथाय दानिसो जोङो इयावहाय बानायखांबाय जे जाय गेजेराव थायो बेनो गर एबा मिनाहाय जायो होमबा इयावहाय मा जागोन 7 आरो 11 नि गेजेराव मा दङ बेवहाय 9 दं होमबा 9आनो मा जागोन बिसोरनि गर जागोन होमबा मा जागोन अपसन नाम्बार एआहाय जागोन बेयो कारेक्ट एन्साराहाय नेक्स्टआव दं 11 नि मोनथाम फारि सानजाबगासैनि दाजाबगासैया 363 गेजेर बिदाबा मा जे जों गेजेरनि बिदाबखौ दिहुननांगौ जे मोनथाम फारि अनजिमा होननानै बुंदों ना मोनथाम फारि अनजिमा होमबा जों 11 नि सानजाबगासै ने 11 नि नखरनि बा 11 नि मोनथाम फारि सानजाबगासै बा 11 जों फार्स्टआव सापस हमबाय जे जों अनजिमाखौ हमबाय जों सापस मोनसे x मोनसेखौ जोङो x प्लास 1 आरो मोनसेखौ x प्लास 2 लाबाय जोङो दाना बिसोरो मा सानजाबदों 7 फारि अनजिमाफ्रा बिसोर मोनसे x प्लास 1 x प्लास 2 सरि नट 11 7 11 होमबा मा जाबाय बेवहाय जोङो मोनफ्रोमजों मा सानजाबगोन जोङो 11 माने 11 सानजाबनांगौ 11 नि ना होमबा 11 नि मा होनदों बेवहाय फारि सानजाबगासैनि जिनाखि दाजाबगासै ना दाजाबगासैया बेसेबां होनना बुंदों बिसोरखौ दाजाबबा बेसेबां मोन होनना बुंदों 363 ना दाना जोङो जि दानिसो जों सावरायबोखांबाय बेवहाय नाय नैबे गेजेरनि अनजिमाखौ जों दिहुननांगौ गेजेरनि अनजिमाया मा जायो बेवहाय गर जायो जों दहायनो बुंखाबाय गर नाथाय बेवहाय गर होननानै होनाय गैया गासै दाजाबगासैया होनाय दं जे हमना लाबाय जोङो सापस दहाय लादोंमोन जोङो 2 3 4 बेयो मोनथामनि लानोसै जोङो ना जिहेतु इयाव मोनथाम होनाय दङ बा मोनथामनि लाबाय जोङो जे जोङो बेखौ दाजाबोब्लाबो दाजाबगासैया बेसेबां जागोन बेवहाय 7 8 9 जागोन बेयो ना दाना 9 बेवहाय मोनबेसे अनजिमा दं मोनथाम होमबा गर दिहुननांगौ माजों रानगोन जोङो जिहेतु दाजाबगासै होनाय दं ना दाजाबगासै होनाय दं नायग्रो बेवहाय जे दाजाबगासैया जिहेतु होनाय दं बेवहाय 9 दाना जोङो गेजेर अनजिमाया मा बेखौ दिहुननांगौ जोङो ना गेजेर अनजिमानियाव नैनि बायदिब्ला कुइसननि बायदिब्ला गेजेर अनजिमा मा बेखौ दिहुननांगौ होमबा जोङो बेवहाय नाय जिहेतु जोङो
दाजाबगासेया 9 जाबाय दाना जोङो गर दिहुननांगौ बे मोनथाम अनजिमानि जिहेतु गर दिहुनगोन जोङो गर दिहुननाय लोगो लोगो मा खालामनांगोन बेवहाय मोनबेसे अनजिमाफोर दं बेखौहाय जोङो मा खालामनांगोन राननांगोन ना मोनसे मोननै मोनथाम बेवहाय जोङो 3 जों रानना मा मोनगोन जों बेवहाय 3 जों 3 9खौ रानबा 3 होमबा माखौ मोनगोन जोङो गेजेरनि होमबा गेजेरनिखौ ओमफ्राय जेब्ला जोङो गर दिहुनगोन बेनो मा जागोन बिसोरनि गेजेरनि मानाहाय जागोन बियो ना होमबा जों बेवहाय थोंजोङै बेखौहाय मा होनो जोङो दाजाबजोबबावलायनो जोङो ना सिगांनि भिडिअफ्राय आङो बेबायदि खालामदोंमोन दायो जों बेवहाय सर्ट ट्रिक बाहायदोङो थाब समावनो हागोन नोंसोरहाय बेबायदि बानायब्लाना होमबा जोङो बेवहाय नायसै जोङो जेब्ला दाजाबजोबलायगोन अब्ला जोंहा गोबाव जागोन होमबा नैबे गेजेरनि माना नैबे जाबाय जोंनि आखाइ मा दंमोन बेवहाय आं बेखौ खनसे लिरफिननोसै जिहेतु मा होनदोङो बेवहाय x 11x प्लास मा दङ 11x प्लास 1 आरो मोनसेया मा दङ 11x प्लास 2 11x प्लास 2 जाबाय बेना होमबा बेखौहाय एसे दाजाबगासेया बेसेबां जायो नोङो 363 होमबा जों नैबे गेजेरनिखौ दिहुननांगौ माने गेजेरनिया मा जायो गर होमबा दाजाबगासेखौ जोङो माजों राननांगोन बेवहाय मोनबेसे होनदोङो मोनथामजों मा होनो 363 खौ माजों राननांगोन जोङो 3 जों होमबा 3 जों रानबा बेसेबां मोनगोन जों बेवहाय 3 जों रानबा 1 बेखौ रानबा 2 2 1 121 होमबा मा जागोन बेवहाय जेनाखि गेजेरनि अनजिमा ना गेजेरनि अनजिमाया मा जागोन जोंनियाहाय सानजाबगासेयाहाय मा होनदों बेवहाय व्हाट इज द मिडल माने गेजेरनिखौ दिहुननांगौ होमबा गेजेरनियाहाय जोंना गरा जायोना मा जागोन बेवहाय 121 दाना जोङो मोनबाय जोङो बेवहाय 121 मोनबाय जोङो होमबा जोंना आन्सारा मा जागोन अपसन नाम्बार बि 121 आहाय जागोन बियो दानिया नेक्स्टआवहाय नायदो नेक्स्टआव मा दङ मोनसे खनाथि आखान्थिथामाव लाव आखान्थि आरो मोनसे आखान्थिनि जखाया फारियै 5 सेन्टिमिटार आरो 3 सेन्टिमिटार गुबुन आद्रा आखान्थिनि जखाया बेसेबां in a right triangle the length of the hypotenuse and a side and are respectively 5 cm and 3 cm what is the length of the remaining side जे यावहाय नोङो मोनसे खनाथि आखान्थिथामावहाय ना मोनसे खनाथि आखान्थिथामाव लाव आखान्थिनि जखा होनाय दङ आरो मोनसे आखान्थिनि जखाया होनाय दं लाव आखान्थिया बेसेबां 5 आरो गुबुन मोनसे आखान्थियाहाय 3 जिहेतु इयो मोनसे खनाथि आखान्थिथाम सापस हमबाय बियो खनाथि आखान्थिथाम बेवहाय लाव आखान्थिया मा दङ 5 आरो गुबुन मोनसेखौ हमबाय जोङो 3 बेवहाय जोङो फाइथागरासनि थारबुंथिजों बाहायो मा होनो जेब्लानाखि जोङो दिहुनगोन अब्ला जों बेवहाय मा खालामगोन लाव आखान्थिनि बर्गनि समान मोननै आखान्थिनि बर्गनि दाजाबगासै बेबायदि बानायगोन जों ना नाथाय जों बेवहाय थोंजोङै बेबायदि बानायालासिनो जोङो मा खालामगोन बेवहाय ट्रिप्लेट बा ट्रिपल्स जेनाखि फाइथागरासनि जेनाखि ट्रिपल्स एबा ट्रिप्लेट्स बेखौहाय जोङो बाहायगोन जेब्लानाखि जोङो ट्रिप्लेट्स बाहायगोन जोङो अब्ला मा जागोन बेवहाय जिहेतु जोङो ट्रिप्लेट्स बाहायगोन अब्ला मा जायो जे बेवहाय जुदि लाव आखान्थियाहाय 5 जायोब्ला गुबुन मोनसेया 3 जागोन आरो गुबुन मोनसेया जेब्लायबो 4 जागोन बे जाबाय मोनसे ट्रिप्लेट होमबा बे मा जागोन एन्सारा हायाव मा जागोन 4 आहाय जागोन जे मा होनदोङो जेब्ला मा होनो मोनसेयाहाय 5 जाबाय लाव आखान्थिया आरो मोनसेया मा जागोन 4 आरो मोनसेया मा जागोन 3 बे जाहैबाय मोनसे ट्रिप्लेट्स बियो माने नाय माबोरै जादों बेवहाय जिहेतु 3 खौ स्क्वायर खालामगोन 4 खौ स्क्वायर खालामगोन आरो मा जागोन बिनि समान 5 खौ स्क्वायर खालामबा समान जागोन बियो बेवहायनो 9 आरो 16 25 जागोन बेवहाय मा जागोन 25 होमबा बिसोर मोननै समान बे मोनसे ट्रिप्लेट होमबा बेवहाय नाय होमबा जुदि मोनसेया 3 जायोबा मोनसेया 4 जागोन आरो मोनसेया मा जागोन 5 होमबा बेखौ गोसोआव ला 3 4 5 बे मोनसे ट्रिप्लेट थिग बेबायदिनो गोबांथार ट्रिप्लेट लानो हायो जोङो बेवहाय नाय बे मोनसे ट्रिप्लेट जाबाय बेयावथ' एन्सारा 4 जाखाबायानोसै आरो बिदिनो जोङो लानो हायो जुदि मोनसेयाहाय 6 जायोबा मोनसेया मा जागोन 8 आरो मोनसेया मा जागोन 10 बेबायदिनो जुदि मोनसेया 5 जायोबा मोनसेया 12 आरो मोनसेया मा जागोन 13 ना बेबायदिनो मोनसेयाहाय जुदि 7 जायोबा मोनसेया मा जागोन 24 आरो मोनसेया मा जागोन 25 बिसोरो जाहैबाय मोनफा मोनफा ट्रिप्लेट ना बेबायदिनो गोबांथार ट्रिप्लेट लानो हायो जोङो उननि भिडिअफ्रावहाय बेबायदिनो जोङो ट्रिप्लेटखौ लानानै जोङो गोबांथार आखान्थिथामनि जोङो दब्लायथि दिहुननाय ना बेफोरावहाय बाहायगोन जोङो जेरैहाय बिनिफ्राय जोङो ट्रिगोनोमेट्रिफोरनियावहाय बेफोरखौहाय बाहायलांगोन होमबा नेक्स्ट कुइसनखौ जों नायदिनि नेक्स्ट कुइसनाव दङ गुनि मोनथाम फारि सानजाबगासैनि दाजाबगासैया 135 अब्ला सानजाबगासैफोरा मा जागोन बेखौहाय दिहुननांगौ ना बेवहाय नाय गुनि जेनाखि फारि अनजिमाफोरनि सानजाबगासै जेरावहाय नाय गु दहायनि बायदि ना 9x बिनिफ्राय मा जागोन बेवहाय जुदि मोनसेया 9x प्लास मा जागोन बेवहाय 1 जागोन आरो मोनसेया मा जागोन 9 बेवहाय 9 मा जागोन 9x प्लास 18 माने लिरजाय बेवहाय 9 दहाय जों मा खालामदोंमोन x सानजाबदोंमोन बिनिफ्राय 9 11 जों जेरैहाय बानायदोंना 9x प्लास 1 बिनिफ्राय मा जागोन बेवहाय 9x प्लास 2 मा जाबाय 9 जों x 9x 9 जों 1 जों 9 आरो 9 जों x जों 9
9x बेनिफ्राय 9 जों 2 जोंहाय 18 बेबायदि ना होमबा जों बेखौहाय थोंजोङै लाबाय बिसोरनि जेनाखि दाजाब गासै सानजाब गासै बे दाजाब गासैफ्रा मा जागोन बेवहाय जिहेथु दाजाब गासै होनना बुङो बे दाजाब गासै बेसेबां 135 दाना जोङो मा खालामनांगौ सानजाब गासैफोरखौ दिहुननांगौ होमबा जोङो नैबे 135 दं बेवहाय ना जिहेथु 135 दङ मा जागोन बेवहाय नैबे गेजेरनिया डाइरेक्टहाय थोंजोङै गेजेरखौ दिहुनना लाग्रोदो जोङो जाहाथे गोरलै जायो गेजेरखौ जोङो दिहुनना लाग्रो गेजेरखौ जोङो जेब्ला दिहुनना लागोन अब्ला बेवहाय मा जागोन 9x प्लस 9 दं बेवहाय ना होमबा जिहेथु जोङो नैबे गेजेरनिया मा जायो अनजिमानि गर जागोन बियो ना होमबा 135 बेवहाय मोनबेसे होनदों मोनथाम होनना बुंदों होमबा 3 जों रानदो 3 जों रानबा बेसेबां 4 over 12 होमबा 45 माबा मोनबाय जोङो गेजेरावनो जों माखौ मोनबाय गेजेरनि मानानो जोंना 45 मोनबाय होमबा गेजेराव नायदो जोङो थोंजोङै गेजेराव नाय गेजेरावथ' 45 गोनाङा मोनसेल'सो दङ ना गेजेराव जोंना 45 गोनाङा मोनसेल' दङ मामाया जागोन जोंना हायावहाय नाय 45 जे 9निसो होनो दाना 9नि सानजाब 9नि फारि सानजाब गासै ना होमबा जोङो 9नि सानजाब गासै होमबा बेवहाय 45नि गाहायनि 9नि सानजाब मोननाया मा जागोन माने इनिफ्राय होमबा जों मा खालामदो 9 माइनास खालामदो होमबाथ' मोनगोन जोङो 636 ना होमबा मा जाबाय बेवहाय अपसन नाम्बार ए आ जागोन बे अपसन नाम्बार ए जिहेतु बेवहाय 9नि मा होनदों 9नि फारि सानजाब गासै होनना बुंदों ना मोनथाम फारि सानजाब गासै होमबा बेवहाय नाय गेजेरनिखौ जोङो 45 मोनबाय ओरैजाय मा जागोन होमबा 9 माइनास जागोन आरो ओरैजाय मा जागोन गिदिरनियाहाय 9 प्लास जागोन होमबा ओरैजाय 9 माइनास खालामबा 36 आरो जेब्ला ओरै 9 माइनास खालामगोन होमबा मा जागोन 54 होमबा माया जागोन अपसन नाम्बार ए एबा जोङो थोंजोङै मिथिखाबाय जे गेजेरावहाय जोङो जिहेतु बेवहाय मा मोनबाय जोङो 45 मोनदोंना 45 होमबा माया जागोन अपसन नाम्बार ए आहायनो जाखागोन बियो ना बेबायदि दाना नेक्स्टआव दङ 7नि मोनथाम फारि सानजाब गासैनि दाजाब गासैया बेबो एखेयानो बेयो बेवहाय नाय 7नि ना होमबा 7x एखौबो लादो दानि बायदि 7x प्लास 7 आरो मोनसेखौ लाबाय जोङो 7x प्लास दाना जोङो देरसिन अनजिमाखौ दिन्थिनो बेवहाय ना देरसिन अनजिमाखौ होमबा 7x प्लास मा जागोन बेवहाय 14 7x प्लास 14 बिसोरनि दाजाब गासैया बेसेबां जायो होनना बुंदों बेवहाय जोङो बेबायदि बानायलायबाय थायालासिनो जों थोंजोङै बानायदो जिहेतु मोनथामल'सो होनना बुंखादों बेवहाय होमबा 357 मा जागोन बेवहाय 357 खौ माजों राननांगोन जोङो 3 जों मानो होनबा मोनथाम होननानै बुंदों होमबा मा खालामदों बेवहाय 1 हरोबा 3 जाबाय ना होमबा 1 हरोबा मा जागोन बेवहाय 327 होनाय लोगो लोगो मा जागोन बेवहाय 9 ना होमबा 119 जाबाय 119 आहाय जे बियोहाय गेजेरनिसो बियो 119 मा जाना दं बे गेजेरनि जाना दङ माने गेजेरनि अनजिमा दाना जोङो मा खालामनांगौ बिनि दुइसिनखौसो नांगौ मोनथाममोन नालाय ना होमबा जोङो मानि सानजाब गासैनो 7नि होमबा जों बेवहाय 7 माइनास खालामनांगोन 112 होमबा माया जागोन एन्साराहाय अपसन नाम्बार ए आहाय 112 जुदि देरसिनखौ बुंनाय मोनबा मा खालामगौमोन जोङो 7 प्लास खालामगौमोन होमबा मा जागौमोन बेवहाय जुदि 7 प्लास खालामोमोनब्ला बेवहाय 16 to 126 जागौमोन बेवहाय ना होमबा बेयाव मा जागोन अपसन नाम्बार ए आहाय बिनियाहाय कारेक्ट एन्साराहाय जागोन नेक्स्टआव दं मोनबा फारि अनजिमाफोरनि गराहाय 18 मोनबा फारि अनजिमाफोरनि गराहाय 18 बेफोरनि अनजिमाफोरनि देरसिन अनजिमाया जागोन जेवहाय मा होनदों मोनबा फारि अनजिमाफोरनि गराहाय 18 जे जोङो मोनबा होनना बुङो बेवहाय 1 2 3 4 5 मोनबा होनना बुङो बेवहाय ना ओरै मोनसे गेजेरनिया मा जायो होनदों जोंनि आखाइ गर होमबा बेवहाय गेजेरनियाहाय जिहेतु होनाय दङ 18 ओमफ्राय 18 होनाय दङ दाना मा होनदों बेफोरनि अनजिमाफोरनि देरसिन अनजिमाया मा जागोन बेखौ दिहुननांगौ जोंनिया ना जिहेतु जोङो मोनबा फारि अनजिमा जों सापस बेखौ हमबाय जोङो x नैबेखौ लाबाय जोङो x प्लास 1 आरो नैबे जागोन x प्लास 2 नैबे x प्लास 3 आरो नैबे x प्लास 4 बेबायदि जागोन बियो ना होमबा बेवहाय नाय जे जोङो हमबाय जिहेतु बेवहाय अनजिमाफोरा जोंनिया मा x आरो मोनसेया जागोन x प्लास 1 आरो मोनसेया मा जागोन x प्लास 2 आरो मोनसेया मा जागोन x प्लास 3 आरो मोनसेया मा जागोन x प्लास 4 दाना बेवहाय मोनबा दंना मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा बे मोनबानि जेनाखि गर बियो बेसेबां होननानै बुंदों 18 होननानै बुंदों होमबा गराहाय बेवहाय जों माखौ लायो नोङो गेजेराव जाय गेजेराव दङ ना फारफ्रोमथिंनिबो जाय गेजेराव दङ बियो मा जायो गर जागोन होमबा माया दङ x प्लास 2 आहा मा जाना दं गर दङ होमबा बे बेसेबां 18 दाना जोङो देरसिनखौ होनना बुङो बेवहाय देरसिनथाराहाय जिहेतु देरसिना बेवहाय मा जागोन लास्टनिया नै बियो ना होमबा मा मोनदोंमोन जों बेवहाय जिहेतु जोङो x प्लास 2 जायगायावहाय 18 मोनबाय होमबा मोनसे मोननै बारदों बेयोहाय ना मा जागोन बेलाय मोननै बारनाय लोगो लोगो बेवहाय नाय जे जोङो जुदि 18 मोनबायबा x प्लास 2 नि समान जुदि 18 मोनबायब्ला नोंसोर जुदि मा बानायबावनो हायो नोंसोर बेवहाय x प्लास 2 नि समाव मा मोनो जोङो 18 होमबा x नि माना बेसेबां जागोन x नि माना बेसेबां जागोन बेवहाय 16 होमबा 16 जों मा दाजाबनांगोन जोङो 2 दाजाबाबो मोनबाय
ना 16 जों जोङो सरि 4 दाजाबनांगोन 4 दाजाबा 20 आरो रोङाबा जुदि नोंसोरो मा खालामनांगोन बेवहाय जिहेतु 18 मोनबाय जोङो 18 जों जोङो 4 दाजाबा जानाय नङा 18 जों 4 दाजाबा जानाय ना मानो होनबा 18 नि उनावहाय मोननैल'सो बारलांदों नालाय ना फारि अनजिमा होनना बुंखादों जेरावहाय फारि अनजिमा होनबा जोङो थोंजोङै 18 जों 2 दाजाबानो जाबाय फारि अनजिमा माने मोननैनि उनाव दंहैयो नालाय ना थोंजोङै जोङो 18 जों 2 दाजाबानो मोनगोन जों मा मोनगोन जों बेवहाय 18 जों 2 दाजाबनाय लोगो लोगो माया जागोन होनबाथाय 20 अपसन नाम्बार सि आहाय जोङो थोंजोङै ओरै दहायनि बायदि बानायनो हाखायोमोन जोङो ना जिहेतु बेयावहाय जिहेतु 5 5 नालाय 5 5 माने मा 5 नालाय ओरैबो 2 गेजेरावहाय थागोन बेयावहाय ना 18 गेजेराव थागोन होनबा 18 नि सिगांथिं मोननै थागोन अनजिमा मोननै अनजिमा बेयावहाय मोनसे मोननै ना 1 2 20 जागोन बियो ना अपसन नाम्बार सि आहाय जागोन बियो नेक्स्ट दङ दोंसे सिलिं हांखोनि लावथायखौ दिहुन जेरावहाय मोनसे बेंखननि 13 सेन्टिमिटार सखावनि मिरुनिफ्राय 5 सेन्टिमिटार गोजानावहाय जे दोंसे जेनाखि सिलिं हांखो नैबे सिलिं हांखोआ मा होनदों नैबे मिरुनिफ्राय मायाव दङ 5 सेन्टिमिटार गोजानाव दङ आरो बेवहाय मा होनदों जिनाखि सखाव बियो बेसेबां होननानै बुंदों नैबे सखावाहाय आरनि मानाहाय बेसेबां होननानै बुंदों 13 ना जिहेतु बेवहाय नैबे मोनसे मा जाना दङ खनाथिया खान्थि जाना दं नैबेखिनियाहाय ना सावगारिखौ मोजाङै आखिग्रोनि सावगारिखौ जेब्ला मोजाङै आखिगोन जों बेवहाय एसे गिदिर आखिनि ना बेवहाय जे मोनसे बियोहाय मा जाना दङ नैबे मिरु हमबाय सापस बेनिफ्राय बे सिलिं हांखो नैबे जाहैबाय सखाव ना बेवहाय जोंहा मा दङ सखावनिफ्राय बेसेबां गोजानाव दङ सरि मिरुनिफ्राय बेसेबां सेन्टिमिटार गोजानाव दङ 5 सेन्टिमिटार आरो बेयो बेसेबां जागोन 13 ये 5 सेन्टिमिटार आरो 13 सेन्टिमिटार जे दाना जों मोनबाय बेवहाय नाय जिहेतु बे खनसे खनाथिया खान्थिथाम जे जोङो दहायनो सावरायखादों जे मा होनदोंमोन जोङो ट्रिप्लेट जे ट्रिप्लेट होननाय लोगो लोगो जुदि बेवहाय मा मोनदों जोङो मोनसेया 13 आरो जुदि मोनसेया 5 जायोब्ला गुबुन मोनसेया मा जागोन जे जुदि मोनसेया 13 आरो ना मोनसेया 13 आरो मोनसेया 5 जायोबा बेयाव मा जागोन 12 जागोन जे गोसोआव ला जे 5 जे मोनसे ट्रिप्लेट खालामनांगौबा ना मा जागोन बेवहाय 5 12 आरो 13 जागोन बेवहाय 5 12 आरो 13 मा मोनसेया 5 मोनसेया 13 आरो होमबा मा जागोन बियो 12 जिहेतु बियो 12 जाबाय 12 जानाय लोगो लोगो नैबे फाननै जायोना होमबा 12 नैबेबो मा जागोन 12 जागोन माने समानै दानखावो बेवहाय मा जागोन बियो 12 into 2 जागोन बेवहाय होमबा जिहेतु जोङो सिलिं हांखोखौ दिहुननांगौ मा जागोन जोंनाहाय सिलिं हांखो नैबे जिनाखि दिहुननांगौ ना नैबेखौहाय जिनाखि जखा नैबेखौ दिहुननांगौ बेयो मा जागोन 12 into 2 मानो होनबा बिनिफ्राय बेयावहाय ना बिनिफ्राय बिनि आरो बिनिफ्राय बिनि जानथाया मा जागोन समान होमबा मा जागोन बेवहाय 24 होमबा 24 सेन्टिमिटार अपसन नाम्बार बियाहाय जागोन जे नैबे ट्रिप्लेटखौ गोसोआव ला दे उननि भिडिअफ्रावहाय जोङो ट्रिप्लेटनि सोमोन्दै आरो माबा सावरायलांबावगोन नोंथांमोनाहाय भिडिअखौ नाय आरो जायफ्रा चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय जाहाथे उननि भिडिअआवहाय नोंथांमोनाहाय मिथिनो मोनो नेक्स्टआव दङ गड दिहुननांगौ फाइन्ड द एभारेज अफ 75 76 77 78 79 ना बेयावहाय एभारेजआ मा जागोन नोंथांमोना कमेन्टआवहाय लिरबानो जाबाय ना बिसोरनि अपसनाव दङ 77 बेवहाय दङ 77.5 सियाव दङ 80 बेनिफ्राय 76 बेखौ मा खालामनाङा दाजाबनानै रानालासिनो थोंजोङै बेखौहाय एन्सारा मा जागोन बेखौ कमेन्टआवहाय बुंहरबानो जाबाय ना बिनि सोमोन्दै जों गोबांथार सावरायखांखाबाय बेखायनो नोंथांमोना जाहाथे बेखौहाय दाजाबनानै जिहेतु राना थोंजोंहाय सर्ट ट्रिक बाहायनानै बेखौहाय मा खालाम एन्सारखौहाय कमेन्टआवहाय बुंहरबानो जाबाय स' दिनै भिडिअ बेखिनियानोसै जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय गोजोन्थों।